बर' मिडियामनि फार्स्ट डिभिजन मोननाय लोगोसे हायार सेकेन्डारि पार्टि मोननाय कृति फरायसाफोरखौ मान बावनाय दिनैनि बे आफादाव आफादगिरि महरै सालायलांनाय बरपेटा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि सुदेन सर्गियारि बिथां दिनैनि बे आफादाव नुजाथिनो हानाय बर' कसारि मास काउन्सिलनि एग्जिकिउटिभ मेम्बार माननीय महिपाल बर' बिथां बरपेटा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो मानगोनां सोद्रोमा बिथांमोन नेहाथारि लोगोसे मानगोनां सोद्रोमा बिथांमोन बाथौ आफादनि दाब दाब जायगानिफ्राय जाफैनाय मानगोनां सोद्रोमा बिथांमोन बर' फरायसा आफादनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोन दिनैनि बे आफादाव नुजाथिनो हानाय इउपिएफएलनि एक्टिभ मेम्बार बिथां लोगोसे बे फरायसालिनि एसएलडिसिनि सभापति लोगोसे मानगोनां सोद्रोमा बिथांमोन दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन आरो दिनैनि बे आफादाव नुजाथिनाय मानगोनां आलासि बिथांमोन आरो दिनैनि बे आफादनि आसल उद्देश्य जोंनि कृति फरायसा बिथांमोन आंहा बर' मिडियामनि थार्ड बेच अब्ला फार्स्ट बेचआ परीक्षा होदोंमोन पिएचएस बर' हाई स्कुलनिफ्राय टटेल 39 छात्र छात्री फरायसाफोरा मेट्रिक परीक्षा होदोंमोन बेनि मादाव साथाम पास जादों सासे जामगुरिनिफ्राय थार्ड डिभिजन आरो मेरिटारिनिफ्राय सासे थार्ड डिभिजन आरो बालागुरिनिफ्राय सासे सेकेन्ड डिभिजन बिथांमोनखौ स्कुलाव मोजाङै मान बावनाय जादों बेनि उनाव सेकेन्ड ग्रुपआव 6 जना 7 जन पास खालामदों मेट्रिक परीक्षा अबयसे बे बोसोराव परीक्षानि बेसेबां बोजना परीक्षा दंमोन गोसोआव गैया बेयाव 6 जना 7 जन पास खालामदों बेनि मादाव जामगुरिनि 3 आरो बाखि अन्य जायगानिफ्राय नेक्स्ट थार्ड बेचआव जों गासै 72 दंमोन 72 नि भितराव जों रेगुलार हिसाबै आं गोसोआव गैया रेगुलार हिसाबै एसे खम होनाय जादोंमोन गासै पास खालामनाय जादोंमोन 15 जन 14 जना 15 जन पास खालामदों बेनि मादाव जामगुरिनिफ्राय जों 6 जना पास खालामदों गतिके जोंखौ मान बावदोंमोन जोंनि गाहाय फोरोंगिरि रुंसारि माने गाहाय फोरोंगिरि धीरेन दैमारि सार जोंखौ माने स्कुलावनो मान बावदोंमोन आरो ओरैबायदि मान बावदोंमोन क्लास 9 नि हिन्जावसाफोरखौ गामसा दानानै लाबोनो होदोंमोन बायना लाबोनाय नङा दानानै लाबोनो होदोंमोन आरो बे दाना लाबोनाय गामसाजों जोंखौ मान बावदों जों मान बावदों जों सानदोंमोन सोरनि दाना लाबोनाय गामसाया सोरनि गोदनायाव नाङो जों नायनो जों खुसि जादोंमोन आं बुङा आंनो आंनि गोदनायाव गामसाया सोर दाना लाबोनाय आंनि बुङा खिन्थु बुहुत गोसोआव दं बेखौ थैजासिम गोसोआव थागोन आरो बेबायदि मोनसे माने हिंसाया जोंखौ दावगानो एसे जोंखौ माने खाबु होदों जों हाई स्कुलाव थाबायना थांनानैनो जों फरायदोंमोन जोंनि दिनाव जों साइकेल मोनाखैमोन गतिके बहुत खस्थ'नि गेजेराव परीक्षा होदोंमोन मिथिनाबो लिरनो हायाखैमोन बुजिनिखायबो लिरनो हायाखैमोन आरो जों बहुत लिरनानैनो जों पास खालामनो गोनां जादों जोंनि समाव फोरोंगिरिनिबो अभाब दंमोन पिएचसि फोरोंगिरि नागिरना मोनाखैमोन आंनि उद्देश्यआ पिएचसिजों फरायनायमोन नाथाय आं पिएचसि फरायनो मोनासै मानो बुङोबा आदाया माने आंखौ क'क्राझाराव माने साइन्सआव एडमिसन लानो थांदों होननानै बजालियावसो आर्ट्सआव एडमिसन लानो होनायसै गतिके मा जानायफ्रावबो जासिगोन दे आर्ट्सआव फरायसिगोन जियानो जादों बेनोसै मेम'रि
ओंखायनो जोंबो जेब्ला जों फरायना खस्थ' मोनबाय ओंखायनो बे जोंबो सानबाय जों इमान खस्थ' खालामना फरायबाय जोंनि फरायसाफोरा गामिनि फरायसाफोरा जेन बारा खस्थ' खालामनाङा जों गामियावनो जों मोनसे स्कुल गायसनबाय बेखौ गायसनबाय माने गासै साइडनि गासै गासै लोगो नांनानै जोङो बेयाव हालेवबाय माने रिजार्भखौ हालेवनानै मा खालामबाय खेथि खालामबाय खेथि खालामनाय जि फैसा मोनदोंमोन बे फैसाजों माने इरादखौ स्कुल गायसननाय जादोंमोन अब्ला जों गजारि कलेजाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायदोंमोन जों हायार सेकेन्डारि फार्स्ट बेच अल अखामाव थारमाने हायार सेकेन्डारि कर्सनि जों फार्स्ट बेच दं जों हायार सेकेन्डारि जों जा कलेजाव जों फरायदोंमोन आरो इरादखौ कलेजबो जोङो फोरोंगिरि जानानै फरायसाफोरखौ फरायदोंमोन सोलोंदोंमोन बे सोलोंनानै जों एसे मोजां मोनदोंमोन नाथाय बेयाव रिजाल्टआ मोजां जायो फार्स्ट डिभिजन मोना माने अलप मानि गाने माने फार्स्ट डिभिजन मोना आरो प्रथम बेचनिफ्राय जिमान जना बेयाव बेनिफ्राय पास खालामदोंमोन गासैबो आङो एमए एसामिस डिक्सनारि गांफा होनाय जादोंमोन आं जेब्ला सोलोंदोंमोन आरो आं टाउनाव साख्रि मोनना थांबाय बेनि आगोल बुंलांदोंमोन गेवो सोरबा जुदि बेनिफ्राय प्रथम फार्स्ट डिभिजन मोनगोन बेनो गल्ड मेडेल होनाय जादों गल्ड मेडेल होनाय जादों गतिके ब्रानो आंनिफ्राय गल्ड मेडेलखौ लामारदों स्टार मोननाय स्टार आं धेमाजियावदोंमोन एसिस्टेन्ट आइ जानानै आं फन मोनबाय नोंथ' गल्ड मेडेल होनो नांगोन बुंदोंमोन गतिके दा जोंनो गल्ड मेडेल नांगौ बेखौ आंथ' दा थांनो रखम मोननाय नङा फैसा मोननाय नङा दा फैसा होनो नाङा गल्ड मेडेलसो नांगौ गतिके गल्ड मेडेल जों मोनबाय दैमारि बर' फार्स्ट माने बर' मिडियामनि जोंनि इरादु हाइ स्कुलनि फार्स्ट माने दिनाव पास खालामनाय टिचार्सआ स्टार मोनदोंमोन स्टार मोनदोंमोन दिनै बिथाङा बेसेबां गिदिर साख्रि मावनाय बेखौ अनुभब खालामनो हाया गतिके बेखायनो एसे एनै एवार्ड होनाया बेबायदि मान बानायनानै साथ्र साथ्रि बेसेबां मदद होयो बेखौ जों माने खसाखै जों सुनो हाया बहुत साथ्र साथ्रि माब्लाबा बहुत माने सेन्सिटाइज खालामो जेयानो जाया मानो आं दिनै एप्रक्सिमेट 25 years एक्सपिरियेन्सआव विभिन्न जायगा विभिन्न डिस्ट्रिक्टनि आरो विभिन्न शिक्षा अनुष्ठानाव जेसेबां लोब्बा जानाय खामानि दङ आं बहुत ग्रेट एक्सपिरियेन्स जादोंमोन बे एक्सपिरियेन्सआ आंखौ माने बाध्य खालामदों जे ओरैनो जना थानो हाया फरायसाफोरखौ माबा मोनसे